आंनि गोसो गोरबोनिफ्राय रंजालि बैसागुनि बयनिसिमबो गोजोन हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय। दिनै जोंनि गामिनि बैसागु मागिनाय रायजोफोरनि बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामलांनो होननानै बे भिडिअखौ जोंनि बाथौआरियाल' नङा गासैबो धोरोमारि बिथांमोना रायजोफोरा जि ब्लेसिं बिनानै होयो इसोरनिफ्राय बेखौ गोथौयै फोथायो। नंगौना नङा लोगोफोर? फोथायमारोना? फोथायोब्ला कमेन्ट बक्सआव नोंथांमोना फोरमायहरबानो जाबाय। दिनै जोंनि न'खराव फैनानै रायजोफोरा सिथ्ला गाफैनानै मोसानानै रंजानानै जिबायदि ब्लेसिंस बिनानै होबाय बे ब्लेसिंफोरा जाहाथे मोगथां महर मोनथों आं बेखौनो इसोरनिसिम आरज गाबबाय। जोंहानि न'खरनियाल' नङा नोंथांमोननि न'खरफ्रोमनियाबो जाफुंलांथों आं बेखौनो बे भिडिअनि थ्रुयै नोंथांमोनजों शेयार खालामबाय आरो इसोरनिसिम आरो गोदोनिफ्रायनो फोथायबोदों दाबो फोथायो आरो जों मेगनजोंबो नुबोदों आरोना लोगोफोर जे सोरहानिबा न'खराव गथाय गथाय गैयाबाथाय रायजोफोरा बिनानै होबाथाय बे गथ' गथाय मोननो हायो। सोरहानिबा न'खराव दुखु आफोद जादों बेखौ आरज गाबनानै होब्लाथाय बे दुखु आफोदा जोबो आरो सोरहानिबा न'खराव आंखाल जादोंबा बे आंखालाबो जोबो आरो नों जुदि गोसो गोथारै रायजोफ्रा बिनायखौ जिबायदि गनायो बेखौ जुदि बेबायदि फालियो अब्ला नोंथांमोना निसय जि सानदों बेखौ मोनफुङो। बेजों लोगोसे सैथोआव जेब्लायबो जों थानांगोन। दा जियानो जाया मानो जि हादों बेखिनिखौल' आंबो होबाय अब्लाबो रायजोफोरा माने गोजोन खुसि नाजावबाय आङो जोबोद गोजोननाय मोनबाय। बाखिना लोगोफोर नोंथांमोननि गामियाव बेबायदि माने बैसागुनि फालिथाया दङना गैया फोरमायहरबानो जाबाय आरो दङबा नोंथांमोनाबो जुदि बैसागु फालियो अब्ला बेबायदि फालिनायजों लोगोसे न'खर न'खर ब्लेसिंखौ होलांनो नाजाबानो जाबाय। जों जाहाथे जोंनि बर' न'खरफ्रा साफ्रोमबो आलो गोजोनै जौगालांनो हायो गेरेमसा हारि दानो हायो। आरो आं बारा गोलाव बुंला नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरो नै माइरंखौ माबायदि जोंनि आनसोलाव होनानै गालाङो बेखौबो नायबानो जाबाय। थानो हाखाया जोंनि खाम सिफुं रिंनायफोरखौ खोनायोब्लाथ' मोसाखांखायो गोसोआबाबो मोदोमाबाबो जायखिजाया आरोना। दा नै रायजोफोरजों मोसाफालायबाय लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोनाबो हयथ' निस्सय मोसाफाखायो ओमफ्राय नै सम जाबाय जे एसे हायो बेखौ हैनो ओंखारलांबाय। ओमफ्राय दा लोगोफोर फंसे खोथाबाव आंनि जिथुनिखि बुंनाय बे गोरोन्थि जायोब्ला निमाहा बिनाय थाबाय आरो नोंथांमोना आंनि मोन्दांथि हिसाबै नोंथांमोना सानना लाबानो जाबाय आरो नोंथांमोनाबो नोंथांमोननि मोन्दांथिखौ शेयार खालामहरबानो जाबाय। बैसागुनि सोमोन्दै आंहा एसेबां गोथौ नलेज गैया जेखिनि दङ जेखिनि फोथायबाय दङ दासिमहालागै बेखौनो आं नोंथांमोनजों शेयार खालामबाय आरोना। आरो सोरबाफोर मायबा मिथिबा फोरमायहरबानो जाबाय। बैसागुखौथ' मानो फालियो बेखौ जों बयबो मिथिखायो बर'नि गुबै फोरबो होनोब्ला जोंनि बे बैसागुआनो लोगोफोर आरो बैसागुजों गोबां माने गोथौ सोमोन्दो दङ जोंनि हारि माहारिफोरा आरोना जोंनि बर' हारिफोरा। माबोरै होनोब्ला देहाजोंबो सोमोन्दो दङ मानो होनबा मोसाबा जोंनि देहानि जिथुनिखि जानाय बेराम किसुमान साख्रु साख्रा बा इदि बायदिसिना बेमार मोसाबाथ' देहाफोरा मोजां थाखायोना लोगोफोर बे मोनसे आरो बेजों लोगोसे जोंनि आबादजोंबो सोमोन्दो दं बे बैसागुआ। बाखि आं जेबो बुंथ'ला नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरो भिडिअखौ नायनानै माबायदि नुदों फोरमायहरबानो जाबाय।
आरो नैबेयो जाहैबाय जोंनि लाइमोनफोरनि मोसानाय दिन्थिफुंनाय बेखौथ' प्रेक्टिस टाइमनिखौ आं नोंथांमोन देखायखादों ओमफ्राय दिनै फुल एन्ड फाइनालखौ देखायबाय आरो जोंनि लाइमोनफोरा माने मोनफ्रोमबो न'खराव हाबा गामि दरसेयाव न'खरसेयावल' हाबो आरो रायजोयैनो बिथांमोननो जोङो ज' लोगो नांनानै बिथांमोननो जि हायो गरसे गरनै बेखौ हरो आरोना ओमफ्राय नै बाखि ना लोगोफोर जोंनि गामि बायदि नुथायखौ माबायदि मोनखो फोरमायहरबानो जाबाय माना लोगोफोर नेक्स्ट भिडिअखौ नेनानै थाथ' दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै गोजोन्थों